दुखुनांथाव जाथाय हठातनो मैया मोनाबिलि समाव जेखौ सानाखैमोन बियो मोनसे साइक्लनिक बारहुंखा जानानै गोबां न'खरानो बे जोंनि बनरगावआव खथि जालांदों। बेनि गेजेराव दिनै जोंनि न'आवबो लाम खथि जादों। गोबां गय बिफां, गोबां थाइजौ खान्थाल बायलांबाय। लोगोसेयैनो न'आबो गंथामसो ओरैनो डेमेज जाबाय। बिफां लाइफां गाम्बारि साम्बारि दङमोन, बेबो गाज्रि जाजोब्बाय। खालि जोंनिल' नङा, दुखुनांथाव गोबां न'खरावनो बे रोखोमनि सम्पति नस्थ' जालांदों। दा आसा खालामदों सम्पति थांनाय माबाखौ जोंनि मानगोनां MCLA मानगोनां MLA बिथांमोना अलरेडि जिरायनानै सावरायगासिनो दङ आरो BCDC फोरखौ मोनसे दायथ' होदों होननाय खोनाबाय। बिथांमोना फैनानै एसेसमेन्ट खालामनानै मण्डलखौ लाफानानै बिनि क्षतिपुरन होनायनि प्रसेसखौ बिथांमोना आवगायगासिनो दं। निस्सय बियो थाब जायोब्ला मोजां जागोन। मानोना जास्ट बे बारहुंखा बा अखा हानाया दिनै जाजेनदोंसो आरो मास मोनथाम मोनब्रैसो दंबावो। ओंखायनो खावलायदों सरकारनिफ्राय जानाखि जोंनि डिजास्टार मेनेजमेन्टनिफ्राय मोननांगौ बेखिनिखौ थाबैनो मोननो हाथों आरो बेनि थाखाय जोंनि मानगोनां MCLA MLA लोगोसे जोंनि BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा सारआ बे साइडनिफ्राय मोजाङै सिनादरा खालामनानै रायजोखौ जिहेथु आगोलनिफ्राय मदद होबोबाय थादों, बे बारावबो निस्सय मदद होगोन होननानै आसा थियो। ओरैनो जोंनाव मासे जोंहा आइआ फिसिनानै दोनबाय थानाय अमा दङमोन, फ्राय 1 मननि बारा जाहैगोन। बियो औवा बायसिननानै थैदों। बेखिनि मासे बे जिब जुनारा खथि जादों। खमसे खम 30-35थासो बे रोखोमनि खथि जादों। सोरनाबा पार्सेल आरो बांसिनैनो गामि हिसाबै बिफां लाइफां थायो, गय थायो, गाम्बारि थायो, बायदिसिना मैल'बान बिफां लाइफांफोर थायो। बिफां लाइफाङानो बांसिन खथि जादों आरो।